मा बुंदों हाबिला मेगन हामा जादों नोंना माब्लानिफ्राय माथो खोन्थायाखैमोन नों आंनो आगोलनिफ्रायनो एसे दंखायोमोन बेनिफ्राय दा बांद्राय जानायखाय आं डक्टरनाव फैदोंमोन ए आगोलनो नोङो बुंनांगौ मोजाङै देखायहैगौमोन ना डाक्टारनाव बेनिफ्राय दालाय डाक्टारालाय माथो बुंखौ मोजाङै दङ माने मा बुंखो डाक्टारा मुलि हरदों एसे बेनिफ्राय ससमा गाननो थिनदों आरो ससमा हरदों अ दे मोजाङै खेर ला मोजाङै मुलिफोरखौ सम बायदि जाबानो जाबाय आरो ससमाखौ गाननो थिनदोंबालाय गानबाय थाबानो जाबाय औ दे होमबालाय हाबिला दोनथ'नोसै आङो नै सम जालायबाय आंना दाहाय फन हरनो हायाबो जानो हानाय नों आरो सानबाय थानाङा मानो फन हराखै होननानै दे जागोन दे माथो मेगनानो हामा जालायखौ बेनालाय मा मानसिफोरनाबो मोनसेनि उनाव मोनसे बेमारानो जोबनो रोङा मोनसे जालाबा मोनसे माबा मोनसे प्रब्लेम जाबा मोनसे उनाव मोनसे जाबाय थायोलै मानसिफोरना देहायानो माबा गेरेन्टि गैयै बायदिसो माथो जाथो जाबाय थायो आब' दा नों होनबा बेबायदिनो थासिगोन नों ससमाखौसो गानसिगोन होनबा ससमा गानाबा जाया गाननांगोनथ' लागै डाक्टारा खिन्थाहरदों गाननो मानो गाननांगौ आब' पावारनि थाखाय हरदों आं जेनेबा मेगना साबाय थादोंना एसे मोले नुवा मोनग्रा जादोंना बेनिखायनो बे ससमाखौ हरबाय आरो मालाय उनाव गोरोबलांगोननो पावारा बेबायदि ससमा गानबोला बेखायनो गाननो थिनदों डाक्टरा अ बेनिखायसो औ नङाबा आंबो ससमाखौ गाननो बासियोमोन थेवबो उफाय गैला आरो दा डाक्टरा खिन्थाहरबायना गानाबा प्रब्लेम जागोन होननानै बेनिखायनो गानबाय ए बेनिफ्राय नै राजा मामा मोनाबो फैगोननो बेनिफ्राय इजा गुथालङानि बाबा मोनाबो फैगोननो हे माब्ला फैगोन आब' फैगोन रबिबाराव फैगोननो आब' बेनिफ्राय जोंफोरबो थांफागोन दे बिसोरजों आलासि जानो आबै लोङानाव गुथाल आदा लाङानाव थांथ'आ दा राजा दा थांथ'नो हानाय नङा मानो खामानि दंसैना दा थांनो हानाय नङा ए बारहुंखा नोंबो थांफागोन ना आदाजों नोंलाय माथो फैगोन बिरास्तिबाराव थांनोनो गुवाहाटियाव थांनोनो माबा ख्लाब जाजोब्बाय माथो मानसिया नोंबो थांनोबालाय थांफादो माने आयै आं थांथ'ला नामा आदायानो थांथोंसै दे आं उनाव थांसिगोन आदाया थांग्रोथो दे होमबालाय नोंदायानो थांग्रोथोंसै नोंबो थांबाबालाय मोजां जागौमोन नोंहा एसे माबाफोर खामानि दं नामा औ आयै आंना एसे खामानि दंथ'यो आदाया थांग्रोथोंसै आं उनाव थांसिगोन दे होमबालाय खामानिया गोदानबो नालाय आबा नोंसोर सानैबो जयै थांनानै एसे माबा सेटेलफोर खालामबा एसे मोजां जागौमोन आरोना एडजास्ट खालामनायाव मानायाव सेटिं खालामनायाव दा अफिसाबो गोदान जागोन नालाय नोंदाया रोङा जागोन खोमा नोंबो थांफानायबा मोजां जागौमोन आरो आबा औ बुजिदों आयै आङो थांगोन आङो माने एसे बे खामानिखौ आङो फोजोबना लाग्रोनि दे होमबालाय उनाव आरो थाङा होननानै बुंनाङा आबा नोंसा आदायाबो बारा माबा रोंबाङाना थांनानै माबा जाहैगोन सानै जाबोला एसे मोजां जाहैयो आरो जागोन दे आयै औ रनि आं जोबोद खुसि नों जि गुवाहाटियाव फैसिगोन जों सानैबो माने नोंखौ जि लोगो मोनसिगोन बिराद खुसि मोनदों दे आङो नों गुवाहाटियाव फैसिगोन ना गोसोखौ रंजानाय मोनदों आंबो मानिबा खुसि आंनि खाल सुनिनि समसो फैबाय बायदि मोनदों आं मानिबा खुसि नों गुवाहाटियाव थांगोनखाय जेबो खुसि नङा आङो नोंखौ माब्ला नुगोन जाबाय आङो माने ओरैनो आरो जेनेबा नोंखौ लोगो मोनथाराखै नालाय नंगौ नामा मानो आं जाबाय रनि आंनि खोथाखौलाय आरो सोरनो होननानै बुंनो जास्ट गेजेराव सानथामल'सै बिनि उनाव आं हाबिलाखौ लोगो मोनसिगोन हाबिलाखौ आं आंनि गोसोनि बाथ्राफोरखौ फोरमायसिगोन बुंसिगोन बास आरो बिनि गेजेराव आरो बिनि उनाव मा दं आरो मोजां मोननायानो मोजां मोननाय हाबिला आरो आंनि गेजेराव दा आङो मा खालामनायथ' जेबो गैला सानब्रै दंबावो गेजेराव आङो हाबिलानो मायबा लानानै थांनो नामा हाबिलायालाय मा गिफ्टआलाय मा गुवाहाटियाव मेरला दङ बेयावसो गैबावा गुवाहाटिया जाबाय एसेबां गिदिर सिटि बेयावनो हाबिलाखौ लोगो हमनानै माबा मोनसे होसिगोन दे आं आंनि फार्स्ट मोजां मोननायनि फार्स्ट गिबि लोगो हमनायनि माने माबा आरोना गिफ्ट माने आंथ' होफेराखैना लोगोबो हमफेराखै गिबि लोगो मोननायनि आरो गिफ्ट होगोन आरो बेनो हाबिलानो मा होनाया हामगोन दख'ना गांसे लाना थांनायानो हामगोन हाबिलानो मानोना आं गुवाहाटियावथ' दख'ना मोननाय नङा खोमालै औ गुवाहाटियावलाय अबाव दख'ना दखान दङ बेनिफ्रायनो दख'ना गांसे लाना थांनाया हामगोन नामा औ बे दाहाय क'क्राझाराव थांनानै दख'ना गांसे बायना लाबोनोसै बिनि उनाव बिबारनि बुके मोनोना बिखौ होगोन फुरा रसनि आरो गलाबनि बुके यास बेबायदिनो खालायगोन फुरा इमप्रेस जाखागोन आंजों हाबिलाया बिराद गोजोननाय मोनखादोंलै आङो बापरे माब्ला लोगो मोनगोन हाबिला नोंखौ आङो एसेबां साननिफ्राय नेगासिनो बे साना दासो फैसिगोन माब्ला बे सानब्रैया थांगोन
माब्ला गुवाहाटियाव थांनानै आं नोंखौ लोगो मोनगोन हाबिला माब्ला नोंजों खाथियाव जनानै जिरायफानानै नोंजों रायज्लायनो हागोन मेगनजों मेगन है बुंला दे आरो माने आं दा प्रेजेन्ट टाइमाव सुपार एक्साइटेड बेखौ मा होनो सुपार डुपार एक्साइटेड होनना बुङोना बेबायदि एक्साइटेड जाना दं आं थारमाने दा वाव गड आइ एम वेटिं फर दैट आबै दै गिलास नांगौमोनलै दै लोंनो गिलास ए आबौ बावदोंसोहाय आङो गिलासल' नांगौ दै नाङा र' आं जगाव दै सोना हरखानि लांफा बावथारदोंहाय आं आबौ बिना लोंनांगौ बेबायदिनो आं बावो औ दे हर आबौ बिनिफ्रायलाय दिनैलाय नोंसोरालाय मिस्ट्रिफोरालाय मा सानैल' बाखिया फैला होमबा फैगोन आबै फैगासिनो आबौ नोंसिनियालाय मा फैनायानो थाब फैनो नागिरा मिस्ट्रिफोरा नोंसिनिया नोंसोर सानैयाल'सो थाब फैयो बाखिफोराथ' गोबावदोसो फैयो आबौ बेबायदिब्लालाय मा जानो नोंसा फैनायावबा थाब फैया थांनायावबा थांनो थाबनो थाङो बेबायदिब्लालाय खामानिफोरालाय माला जोबगोन औ आबै मा बुंनो बाखि नोंसिनिया बेफोरो मिस्ट्रिफ्रा मोजां नङाहाय आबौ बिसोरो फैसाखौ हले नांगौ बायदि लाना थांगोन खामानिखौ हले समाव फैया 8थायावनो फैनाय खामानि बे 10 बाजियाव फैबालाय माबायदि जानो आबौ बुंहाय आबौ बिसोरखौ बेबायदिबा हले रागा जोङोहाय आं बुंनोसो सानबाय थादोंमोन बिसोरखौ मालाबा बुंखागोन आङो बेबायदि गोबावजों फैबालाय मा खामानि जानो बिलाय फैसाखौबा नांगौ बायदि लाना थांगोन दे आं बुंगोन दे आबै औ बुंलाय नङाबाथ' आबौ आं खुगायावनो बुंना होगोन दा नोंसोरखौ खाथिनि होननानै सिनायखानाय होननानै नोंसोरखौ जेबो बुङा आरो नोंस्रा मालाय समावनो फैखायो नाथाय बिसोरो जाथिफोराबो मालायनिसो बाराद्राय बुंनोबो हाया जोंफोरनि मानसियाथ' मिस्ट्रिफोराबो खमानो बे मालाय हारिनिफोरासो बेफोरखौ मावलाबायो उफाय गैयाबो दा नङाबा खुगायावनो मालाबा बुंसिसै आङो नायगासिनोसो र' दिनैबो गोबोरदो सफैबा गोबोरदो जुदि फैयो बुंगोनसो र' आङो मार सालुखा बे मालाय हारिनि मानसिफोरा मार सालुखा साला बेसेबा घन्टा खामानि मावनांगौ बेसेबाल' मावनानै थाङो फैसाखौ बाहाय ग्लाब लाना थांगोन आयै मा बुंबाय थादों नोङो ए बुङा मायबा नंगौखौसो फैसाखौबा ग्लाब लांगोन खामानिखौ बेबायदि मावाबा जागोन नामा समावनो थां आइ दै नांगौनो दैखौ लाना फै बेफोरखौ आं रायज्लायगोन दे नों जेबो बुंनाङा गाज्रि मोनोना बेबायदि बुंबोला ए मायबा गाज्रि मोनगोन थार बाथ्राखौ बुंबोला र' आबौ र' लायनि र' आं दैखौ र' आयै खम दामि केकखौनो लानोसै दे 350निखौ ओरैनो जास्ट देखायनोल'सो नांगौ आरोलाय सोरथ' फैगोन रनल'सो फैगोन आरो जों सानैल'सो ओरैनोसो गारगारनाय जागोन एसेबां फैसा गारनानै लाब गैया 350नि केक खम दामिखौनो लानोसै देखायनो थाखायल' जास्ट औ आंलाय माथो बुंखादों खम दामिखौनो ला होननानै जेसेबां खम फैसा खरसा खालामनो हायो एसेबांनो मोजां देखायनायावलाय माथो बुरजा नांगौ औ मामि खम दामिखौनो लानोसै बेनिफ्राय मा लाबावनो मिथाइफोर लानो नामा र' जोंफोर हाथाइखौथ' खालायदों दा रनिया फैमारगोन ना फैमारा गाबोन फैगोन आं रायज्लायखाबाय रनिजों फैगोन होननानै बुंदों फैयाबा आं नोंखौ माथो खालाम होननानै बुंदों फैगोन माबा मोनसे खालायनो बेखौ लाबोथार बाथ्राजों फसायना लाखि ना बि फैयाबा जेबो लाब गैया बेफोरखौ खालायना फैगोन होननानै बुंदों आयु हे भगबान बेलाय माथो बे बोरायासो बे मानसिया मा बे बोराया बेथ' हालासो बेनो मा बुंदों नों आयै आं बुजियाखै आइ जुगामि नों बुजियाखै बेयाव दानि बोराय सासे दंमोन खानाय गोमोआ नों नुदोंना बे बोरायखौ बै थांनाय बोराया ए बैयो औ बे बोरायखौ गारां बे बोरायनि फिसा खालायथारगोन आं बे बोरायखौ नांथारगौ आंनो बे बोरायखौ हमथारगोन आं मा बुंबाय थादों नोङो बे बोरायखौ गारां बे बोरायनि उनाव थांगासिनो आङो मा आयै सोर बोराय बेयो मोजाङै बुङामोन नोंखौ जेबो बुंमाराखै जुगामिया आंनि सिगाङाव माथो बुंदों बार्थडे दङ गावनि थांनांगौ होननानै नोंखौ लिंमाराखै नामा आंखौ लिङाखै आंनि सिगाङाव जेबो बुङाखै माने आंखौ फन खालायखायाखै माथो बियो मेसेजबो हरखायाखै गोबां सम जाबाय लिङाखैथ' आंखौ बुङाखै आंनि सिगाङाव जेबो बुंगोन खोमा बावना दङ आंनि सिगाङाव बुंग्रोबाय आंखौ लिंग्रोबाय नोंखौबो दाहायफोर फनफोर खालायनो हानाय मोनथिला आरो ओरैनोबाबो आदाखौसो बांसिन इम्परटेन्ट होगाय बायदि मोनो आङो जुगामिखौ माने जुगामि आरो नोंखौ नंगौ नामा आंना खोथाफोरानो एसे बेलेग ना औ गुबुनानो दे नोंना सिख्लाफोरा नोंखौ फसायखायो आं बायदि साल थानांगोन दे सिख्लाफोरा फसायनोब्ला मिथिबाय गावा सिख्लाफोरजों रायज्लायनो रोङा सोर नोंखौ लिंनोलाय बार्थडे जानो सेम थाबाय थायो एसे दिल खुलके रायलायनांगौब्रा होनबा सिख्लाफोरा एसे मोजां मोनो सेमथा थाग्राफोरखौ सिख्लाफोरा फसाया मिथिखा आं बायदि जानांगौ मास बिन्दास फ्रि होनबासो सिख्लाफोरनो लाइन नाङो जुगामियाबो नोंखौ जेबो नङा दे मा थै
जेबो बेबायदि नङा जुगामा बेबायदि साना ओरैनो आरो फ्रेन्ड बेनिखायनो आरो लिंहरदों है बेबायदि साना बियो बेबो फ्रि आंबो फ्रि लोगो आरो माहाय जानो हानाय